आमथेङा थाइजौआ आमथेङा नाजों थाइगिरजोंखौ मा ओंख्रि होनो हारसाफ्रा नाजों थाइगिरजोंखौ नाजों थाइगिरजों मास लगत औथेङा माबाया अमा नागिरफैनायफ्रा साथाम मिरिफोर फैयाखै दोआ दालाय नोंखौ माबा सोङाखैमोन हारसा भात खालायनाय नाय आसामिस सोर सोर रायलायनो रोङो रोङा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय कि सबजि ओमफ्राय दाना सबजिखौथ' बुंनो जोंनि रोंला गामिनि मानसिफोरा हारसाखौ एसामिस रावखौ माबायदि रायलायो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब माबायदि रायलायो माखौ माबायदि बुङो बोसोर थारि माटित लाम्बा लाम्बा उलायसि जाबायनो आरो माबाया हा नारें जुमब्राखौ भाषा मिथिया ओमफ्राय मा होनखो नारेंखौथ' निमु होननाय बाय न'खा दांगन दांगन बेखौ मा बुङो बेखेवनानै फोरमायनाय जायो आरो फंसे सोदोबजों हाला नालाय बेखेवना बुंबाय आरो बेखौ माने बेखेवनानै बुंनाय जायो आरो बेखौ फंसे सोदोबाव गैला फंसे सोदोबाव जुमब्राखौ मिथियाबा इमान डाঙर डाঙर उपराव এনেকা गोथौ আছে ओरै बुंनांगौ आरो बुजियाबा ओमफ्राय आपेलखौ आपेलनि नामखौ मिथियाबा साइजखौ थाइजौखौ मिथियाबा এনেকা আছে थारि আছে এনেका আছে এনেका बेकाका এনেका सावगारिजों दि देखायनांगौ आरो रोङाबा बै माबानि बायदिब्रा हाथायाव कुकिस बिस्कुट लायनो थांनाय बायदि जेंथोर दाङा नाथा लागे ओमफ्राय निजिरायालाय रोङो रोङा हारसा थाइजौ आम माया मालाय संगिताया रोङो माथ्र' मोजां रोङो संगिताया बिराद मोजां रोङो हा थाइगिराथ' थाइगिर आङो नोंखौ हारसा रायलायनो रोङो औथेङा थाइगिराथ' औथेङा थाइगिरखौ मा होनो थाइगिरा औथेङा औथेङा थाइगिरा औथेङा मादैयाबो रोङो माथो मादैयाबो रोङो नै थाइजौआ आमथेङा नाजों थाइगिरजोंखौ मा ओंख्रि होनो हारसाफ्रा नाजों थाइगिरजोंखौ मास लगत औथेङा हमारे भी बढ़िया है माबा थास' आथिंखौ मा होनो आयै मास लगत औथेङा थास' आथिंखौलाय मा होनो हारसाफ्रा थास' आथिङा कुसुथिं कुसुथें बरिया कुसुथें कुसुथें होनो मा होनो कुसुलतासो कुसुलता बेदरासो कुसुलता जागोन आथिङाथ' माबासो कुसुथेंसो लता माने मानलाग्रा कुसुथेङा माबासो थास' आथिंसो बरियालै कुसुलताबा बे बेदरासो जागोन बेदरालाय बेदरफ्रा ओमफ्राय रंगिनायालाय रोङोना बेदरखौ कुसु आलु होनोब्रा कुसु होनो आरो जायखिजाया कुसु आलु जागोन आरो ओमफ्राय आथिङाथ' कुसुथेंसो प्रियाथ' हारसा रोङा खोमालै हायो ना हाया हायो देलाय गुवाहाटीनिफ्राय आंनि सासे लोगो फैगासिनो दं खालि माबा बेफारि फैनाया जि रायलायदों किबा आसिले होलायलायनाय आरो दैया बुंबाय रानि माबा बिथांनिया माबायदि होनो गुवाहाटीनिफ्राय आलासि फैगासिनो दं नायखौ रंगिना गुवाहाटी लगत लगरिया आइसे गुवाहाटी लगत लगरिया आइसेनो हारसानि खाजि बाथोन बानायनायखौथ' बेखौथ' गुवाहाटी परा लगरिया आइसे माबा गोलाव बानाय